पार्किंआव दोनो आरो ई-रिक्शा सालायग्रा बिथांमोननिसिमबो खावलायहरो बिथांमोना लामाया दोनथ'आलासिनो अन्नानै पार्किंआव दोन। जोंनि बाथौ सिबिसालिनि मोखाङाव माइनाव राननाय हाबाफारिखौ जागायबाय। बेनिखायनो सोरबाफोर बाहागो लानो होननानै सानदोंबा थाब फैनानै बाहागो लाफैनांगौ। जोंनि बाथौ सिबिसालिनि मोखाङाव माइनाव राननाय हाबाफारिखौ जागायबाय। माइनाव राननाय हाबाफारि जागासिनो थिग बेनि उनावनो जोङो अलंबार हारिमु आफादखौ जोंनि जौसांसिम मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय गुरै खावलायहरगोन। बेबायदिनो लासै लासै जोंनि हारिमु मोनाबिलिखौ जोङो जागायलांगोन। माइनाव आजावनो फैदो लोगोफोर माइनाव बाथौ फुजा मेला जायगा बाथौ बोराइनि दिनै सप्ताहआव बे सप्ताहआव जोङो नोंथांमोननि थाखाय दिनै हारिमु मोनाबिलियाव जोबोद मोसाखावरि लोगोसे आरोबाव दिनैनि बे हरखौ गाजा गोमजा खालामनो थाखाय हांख्रायनानै लिंहरदों बिथांखौ जोङो बिथांखौ 8 बाजियाव जोंनि जौसाङाव दैखांगोन। अलंबार हारिमु आफाद अलंबार खेराइ हारिमु आफाद नोंथांमोनखौ नैबे जोंनि जौसाङाव मोसाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जायो।